फाग्लासो दैयानो गोदौलाय नायलाय खोन्था नै दैया माबाया गोदौवो बोरै गोदौखो आसुरितलाया मा होनोमोन जायगानि नामा बे सेरफां सेरफाङावलै नै दैयाबो नै फाग्लासो नै बाब हाबदोलायो फाग्लासो नै खाथियाव खोन्थाला खाथियाव नै माबायदि गोदौदों नुवाखै दैया नै फाग्लासो आयौ एसे गोथौ फाग्लासो नै हाबाब बोरै गोदौदोंलै आजां गाजांसोलै दैयाबो बिदि गोदौवो मानगोनां रायजोफोर बहुद मानसिया दुगैनो फैयो दे बे सेरफाङाव नै दा गोलोम बोथोर जाबायना गुसु बिराद मोजां जायगा आरो इयो निजोमनो बिदि गोदौवो फाग्लासो दैयानो नै निजोम एफा माबाजोबो गोदौजोबो जायगाया आजां गाजांसो नै नुवाखै गोदौनाया स्राय स्राय निजोम सेरफां होनो बेखौ सेरफां दंफां ओमफ्राय बैखौ लाग्रोदों नै सेरफां स्राय स्राय बेसेबां समायना जायगा गोलोम बोथोराव जि मोजाङै दुगैफैयो मानसिफ्रा हाजार फैयोनो बे जायगायाव गोलोम बोथोराव दुगैनो दाथ' गोजांनाय नालाय आं गोजां बोथोरावनो फैनानै नुफैबाय नै जायगायालाय एकदम निजोम फिसा एकदम झरना गासिबोनि जायगाखौ नायनो होनना फैथारबाय आङो नुवाखै नै दैयाबो बिदि बोहैयो नुवाखै माबेनिफ्राय माबोरै बिदि बोहैखो एम्फौ एनलाजों नै नायनो गोनां मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नायाबो नायलाय नाफ्रा हनै नाफ्रा फिसा सार नायाबो हाब देन्जार जायगालै बियो गुदि ओंखारनाया अबे गुदिखौ नाय नों गुदिखौ नै दै रायजो राजा नोंथांमोन नैबे फानाल नै गोदौनाया नै माबायदि गोदौवो बिनिफ्रायनो दैया ओंखारो आरोना नै बिनिफ्रायनो ओरै थांनानै नैबे हाग्राबारि गोजा आरो बिराद देन्जार जायगा बेयो बेफोरलाय हाग्राबारि गोजा नै गिसं गासङै फैदों जों बै गुदुङाव मा होनोमोनलाय बै ना मोनसे आरो ना खांखिलाया नै नाफ्रा नाफोरखौ नुदों नाफ्रा नै गोदौनायफ्रा नुदों नै माबायदि गोदौदों फाग्लासो गाव हारसिं गोदौवो दैयानो बोरै गोदौवो बिदिनो आसुरित सुलुं खोमा बुस्थुआ नै बै गुदुङाव थारमाने नांदर बामि थायोनो बै गुदुङाव ओइलाय गुदुङा नांदर बामि बिदि जायगायाव थायो नांदर बामिया नुदों मेवा जाग्रा दंफां रोदा जाग्रा नै बिनिफ्रायनो ओंखारजेननाय दे
नै नायफैनो हागोन नोंथांमोना नै बेयावबो दङ नांदर बामि नायनो गोनांलै ओइ नै नुवाखै हनै माबायदि लासितबो दङ हाग्राबारियावनो साइकेल लाबोलायदों नोंबो नुवाखै एसे गोथौ फाग्लासो जागोनलै जि गोथौ So guys, हम जाने वाला है सिलवारी स्विच गेट मतलब मैगं नुफेराखै मैगं दै सायावनो एलासिनि बागान नै आयौ जि मोजां फाग्लासो जाया नामा ओमफ्राय मानसिफ्रालाय नुबाय दहासिबो दंजोबो फाग्लासो नै साफा मैगं सिलबारि बान्दोआवलै फै खाफै बयबो खाना लांफै